खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सुद लानानै रां दाहार हरग्रा सासे फोरोंगिरिया पुलिसनि लकआपआव। डीजेनि लाउड मिउजिकजों सासे बैसोगोरा सुबुङा थैदों। गोमानाय साथाम फरायसाफोरखौ पुलिसआ दुथांनिफ्राय बासायनो हादों। लादाखखौ 6थि फारिनि रायजो दाबिग्रा हानजाया मिरुनि नखर मन्थ्रिजों सावरायदों। खामार दैसानि रुपामणि बाथौ धोरोमारि मागि पुर्णिमा फोरबोआव हाग्रामा महिलारि। बिदाया गावनि असे फंबायखौनो गोबौ हाथियारजों दाननानै जखम खालामदों। फैगौ 23 आरो 24 मार्चआव साननैनि हाबाफारिजों 25थि दंसा उजेर बाहागि सन्मेलन खुंफुंनो लादों। निमुआयाव आक्रासुनि बानजायनायाव बेश्य महावीर सिलारायनि 514थि जोनोम सान फालिथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धुबुरी जिल्लानि सापराव सुद लानानै रां दाहार हरग्रा सासे फोरोंगिरिखौ सनिबारखालि सापर पुलिसआ हमदों। सापर थानानि असेजों दैदेनजानाय पुलिसनि मोनसे हानजाया एरेस्ट खालामदों फोरोंगिरि आब्दुल सात्तार आलीखौ। आथिखालाव गोबां सोंलुनि थाखाय पुलिसनि लकआपआव दोननाय जादों होननानै मिथिहोदों पुलिसआ। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायखादोंमोन दि जायफोरा सुदाव रां दाहार हरदों बिसोरो सांग्रां जा आरो रांखौ मोनफिननो दालुबैसै होननानै। बेनिखायनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै रायजोआव गोबां सुद लानानै निखावरिफोरखौ सोबख'ग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ आथिखालाव हमगासिनो दङ। उरिष्यानि रौरकेलायाव सासे 50 बोसोर बैसोनि बोराय सुबुङा डीजेनि लाउड मिउजिक दामनायनि जाहोनाव हां सरथेनानै जिउ गोमादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला भाद्राक जिल्लायाव प्राइभेट पार्टियाव रंजानायाव दामनायनि जाहोनाव बे जाथाया जादों। बोराय सुबुंखौ रौरकेला सोरखारि हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरदोंमोनब्लाबो उनाव डाक्टारा बोरायखौ थैबाय होननानै फोसावो। थैनायखौ नोजोर होनानै जाथायनि सायाव जायगानि सुबुंफोरा रघुनाथपाली पुलिस थानायाव गोख्रोङैनो राहा लानो दाबि दैखाङो आरो बे जाथायखौ पुलिसआ नायबिजिरनो राहा लाबाय होननानै मिथिहोदों। बङाइगाव जिल्लानि मानिकपुर पुलिसआ दुथांनि आखायाव गोग्लैनाय साथाम फरायसाफोरखौ गुवाहाटीनिफ्राय बासायनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बङाइगावनि सनायखला शंकर जातीय बिद्यालयनि हस्टेलनिफ्राय दुथांफोरा बिसोर साथाम फरायसाफोरखौ लानानै थांदोंमोन। बे जाथायनि बागै पुलिसआ मिथिनानै बिसोरनि फनखौ ट्रेक खालामनायनि उनाव भरालु पुलिसआ नागिरनायनि गेजेरजों सात्रिबारि ओनसोलनिफ्राय मोननाय जादों। बे साथामबो फरायसाफोरखौ ममिनुल इस्लामा गुवाहाटीयाव दैथायहरनाय जादोंमोन होननानै मिथिनो हादों। बबेखानि मानिकपुरनि सासे गुवाहाटीयावनो थाग्रा सुबुङा बिसोर साथामखौबो सिनायनानै सात्रिबारियाव दैथायहरनायनि उनाव पुलिसनो गथायनानै हरो। मिथिनो हानाय बायदिब्ला बे साथामबो फरायसाफोरा थांनाय शुक्रबार मोनायावनो गोमादोंमोन आरो बिसोरखौ मिनहाज तालुकदार रुबुल आली आरो नजरुल हक होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि रुबुलआ 2024 मायथाइनि HSLCनि बिजाथि आरो गुबुन सानैया 8 थाखोनि फरायसामोन होननानै मिथिनो हादों। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहजों लादाखखौ 6थि फारिनि रायजो बानायनांगौ होननानै दाबिग्रा हानजाया 2थि खेब सावरायबाय। बेनि सिगाङाव गिबि खेब मिरुनि नखर बिफाननि सेक्रेटारि अजय बाल्लाजों सावरायग्रोदोंमोन। बे बाथ्राखौ लादाखनि बडिस्ट लिडार आरो बिजेपिनि बारग' MP थापस्तान सेवांगआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। लेएपेक्स बडी आरो कारगिल डेम'क्रेटिक एलायन्स बे मोननै हानजाया जथायै लादाखखौ भारत संबिजिरनि 6थि फारियाव सोसननानै आथिखालाव सा-सानजा रायजोआव जेरैबायदि सोलिदों बेबायदिनो बानायनांगौ होननानै मिरु सोरखारखौ नारसिनदों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव जम्मु काश्मीरनिफ्राय बुखावनानै लादाखखौ इउनियन टेरिटरि रायजो खालामदोंमोन। नाथाय लादाखनि रायजो राजाया इउनियन टेरिटरिजों गोजोनाखै। मानो होनोब्ला इउनियन टेरिटरिब्लाबो लेजिस्लेचार गैया आरो एडमिनिस्ट्रेटरजोंसो बेंजानाय। रायजो राजाया भट होनानै सायख'जानाय रावबो बिजाथि गैया। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खामार दैसायाव खुंफुंनाय रुपामणि बाथौ धोरोमनि 44थि मागि पुर्णिमा फोरबोजों लोगोसे
बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव बुंदोंदि असमिया समाजाव सत्र नामफोरखौ जेरैबायदि असमिया सुबुंफोरनि गोरबोआव दङ बेबायदिनो बर' माहारिनि समाजावबो गोथार बाथौ धोरोम आरो बाथौ मन्दिरफोरा बर' सुबुंनि गोरबोआव दङ। रुपामणि बाथौ धोरोम मिरु आफादनि टनिकान्त नार्जारिनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय गेवलां मेलाव जागायजेननायावनो बेखेवजेनो बिटिसिनि बारग' इएम सभाराम बसुमतारिया। बे मेलाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' रेजिस्ट्रार डक्टर शेखर ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखियो। रुपामणि बाथौ धोरोमनि मिरु आफादनि बोसोनगिरि बलराम ब्रह्म, बारग' एसपि प्रदीप कुमार ब्रह्मआ सायख'जानाय बुंथिगिरिनि बिबुंथि लाखिनाय गेवलां मेलाव बारग' एमएलए तानेश्वर बसुमतारी, मनेश्वर ब्रह्म, बाक्सानि एडिसि अरुण कुमार ब्रह्म, मुंदांखा आइजो समाज सिबियारि नारायणी बसुमतारीजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुङा आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे मेलनि जागायजेननायावनो मणि बाथौनि खुगा लाइसिनि गाहाय सुजुगिरि बारग' फोरोंगिरि चक्रधर ब्रह्मआ बराय बिबुंथि लाखिनाय गेवलां मेलखौ सामलायो। रुपामणि बाथौ धोरोमनि मिरु आफादनि नेहाथारि मनिन्द्र मुसाहारिया रुपामणि बाथौ धोरोमनि 44थि मागि पुर्णिमा फोरबोजों लोगोसे बोसोरारि जथुम्मा जानाय जायगायाव बर' माहारिनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मेहेरगोनां हारिमु दिन्थिफुंनायबो जायो। 22 फेब्रुवारिनिफ्रायनो सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय रुपामणि बाथौ धोरोमनि 44थि मागि पुर्णिमा फोरबोजों लोगोसे बोसोरारि जथुम्मानि 3 सानावबो मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंजायो। बे हाबाफारियाव आसामनि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे गुबुन रायजोनि थान्दैफोराबो बाहागो लादोंमोन। गुवाहाटीनि बरागाव ओनसोलाव सनिबारखालि बिदाया गावनि असे फंबायखौनो गोबौ सिखाजों दाननानै गोब्राबै जोखोम खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया नखरारि दावराव दावसि जानायनि थाखायनो जादों होननानै फोरमायथिदों। बे जाथायनि उनावनो फाहामथायनि थाखाय फंबाय कर्णखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बेनि खौरांखौ मोननायनि उनावनो पुलिसआ जाथायसालियाव थांनानै नुजाथिफैयो आरो जाथायखौ नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय सालबारि गामिनि रुंसारि बेरेन कुमार उजिरनि नखराव दिनै दंसा उजिर बाहागि सन्मिलननि 86थि गायसनथाइ सानखौ सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जायो। गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव रुंसारि बेरेन कुमार उजिरनि गोसोखां खाम्फायाव बिबार बावनायनि उनाव दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनि आफादगिरि कालीचरण उजिरा। बेनि उनाव दंसा उजिरनि जिउमानो बिबार बावनाय आरो सिबिनाय बेखौ बावजेनगिरि महरै बाहागो लायो दंसा उजिर बाहागिनि लेङाइ आफादगिरि रतिकान्त उजिर। रुंसारिफोरनो बिबार बावनाय सिबिनायाव बावजेनगिरि महरै बाहागो लादों नर्मदा उजिर। रुंसारि बेरेन कुमार उजिरनि अनसुलि बिसि उपेन्द्रनाथ उजिर। दंसा उजिर सन्मिलन बाहागिनि लेङाइ आफादगिरि गासै नुजाथिनाय बाहागिफोरा बिबार बावनानै सिबियो। मख'नाय जायोदि सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो बे बोसोरावबो 25थि दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादा बाहागि सन्मिलननि जथुम्मा खुंनो थांखि लानाय जादों। दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि आफादगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला सोलिफु बोसोर 2024 इं मायथाइनि फैगौ 23 आरो 24 मार्च खालि साननैनि हाबाफारिजों 25थि दंसा उजिर बाहागि लोगो हमलायनाय एबा बाहागि सन्मिलननि कनफारेन्स खुंनो थाखाय थांखि लानाय जादों होननानै फोरमायदों दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि आफादगिरि कालीचरण उजिरा। आलादा रायजो खमतापुर हारियारि मोनथाय होयिखौ लानानै बिजेपि सरकारखौ गोख्रों सोंखारिदों कच राजबंशी फरायसा आफादनि मिरु फोनांजाब गाहाय नेहाथारि कपिल देव सिंहआ। सनिबारखालि विश्व महावीर सिलारायनि 514थि जोनोम सान। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय जादों विश्व महावीर सिलारायनि जोनोम सान। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि निमुआयाव सनिबारखालि बाक्सा जिल्ला कच राजबंशी फरायसा आफादनि बानजायनायाव आरो निमुआ आन्चलिक कमिटिनि हेफाजाबजों सानसेनि हाबाफारिजों विश्व महावीर सिलारायनि जोनोम सानखौ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं बावनाय, बिर सिलारायनि मुसुखायाव बिबार बावनाय, गेवलां मेल बायदि गुबुन गुबुन हाबाफारि आखायाव लादों खुंफुं आफादा। बे गेवलां मेलाव कच राजबंशी फरायसा आफादनि मिरु फोनांजाब गाहाय नेहाथारि कपिल देव सिंहआ
बाहागो लानानै बीजेपी सरकारखौ गोख्रोङै सोंखारिदों। बिथाङा बुंदों दि कच राजबंशिफोरनि गोमालांनाय कमतापुर रायजो आरो हारिनि मोनथायखौ लानानै सरकारनि मन्थ्रिफोरनि सेराव दाबि खालामबोबाय थादों, नाथाय दिनैसिमबो कंग्रेस, एजेपि, बीजेपी गासैबो सरकारा जोंखौ नोजोर होआखै। 2014 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव आथिखालनि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बङाइगावआव फैनानै मिरुआव बीजेपीनि सरकार फैयोब्ला 6 दाननि गेजेराव कच राजबंशिफोरनो हानि मोनथायखौ होगोन होननानै समायखिरा लादोंमोनब्लाबो दिनै मोननै खुंथाय बारलांनायनि उनावबो कच राजबंशिफोरनि कमतापुर रायजो आरो हारिनि मोनथायनि दाबिखौ मावफुङाखै होननानै रागा जोंनाय फोरमायदों। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि सिगाङाव कच राजबंशिफोरनि जेंनाखौ समाधान खालामाब्ला गोख्रोङै फिन्नाय होगोन होननानै हुमखि होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।